हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय लाबोदों गोनांथार खौरां, अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांनो गुरै खावलायबाय। गिबि खौराङाव दङ बिटिआर सरकारनि बाख्नायथाव खामानि। बर' हारिखौ गेरेमसा खालामनो थाखाय बड'लेण्ड सोमावसारनायाव गावनि जिउखौ बावसोमना पुलिसजों गुलि नांजानाय सा 10 सुबुंफोरखौ बिटिसि सरकारनि नाजानायाव गुवाहाटीनि जिएमसिएचआव फाहामथाय होनाया दिनैनिफ्राय सोलिबाय। मख'जाथावदि बिथांमोननि देहायाव दिनैसिम गुलि हाबनानै दं। बिथांमोननि गुलिखौ सोख'नो एबा बख'नो थाखाय साबसिन फाहामथाय होनो थाखाय दिनैनिफ्राय देहा फाहामथाया सोलिबाय। देहायाव गुलि थाबथानाय सुबुंफोरनि मुंखौ उदालगुरि जिल्लानि अबिराम बसुमतारी, मंगली बर', नलबारिनि बाबुल स्वर्गियारी, क'क्राझारनि कमलसिं बसुमतारी, चिरांनि जेमेल मुसाहारि आरो बाक्सानि बिष्णुराम मुसाहारि होनना मिथिनो मोननाय जायो। राजखान्थि फोथाराव नङा, आबाद फोथारावसो माइ हानायाव नांथाबदों इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफ्रा। बिजनी जिल्ला इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफ्रा माइ हानायाव मुखुब जादों। बिजनी बाथौपारा गामिनि फते बसुमतारीनि माइ आबाद थिलिखौ हाना होदों इउपिपिएल दोलोनि मावथिफोरा। माइ हानायाव बिजनी जिल्ला इउपिपिएल दोलोनि आफादगिरि फनिन बर', मिरु आइजो गांखंनि गाहाय नेहाथारि मुर्शिदा बेगम आरो फार्मार सेलनि नेहाथारि अमरजित बसुमतारी आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारी बिथांमोना माइ हायो। जों खौसे जानांगोन। जों खौसे नङाब्ला मोनखानाय गोहोखौ जों खोमानांगोन। बर' राजखान्थि दैदेनगिरिफोरनि गावस्रा गावसि खौसेथि गैयैनि थाखायनो मोनखानाय गोहोआ गोमालांफिनगोन, बियो रोखा। बे बाथ्राखौ बुंदों बिकेडब्लिउसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मेहनेश्वर बसुमतारीया। बर' हारिया खौसेथि जाब्ला आसामाव बर' हारिखौ रावबो नासयनो एबा गादबनो हाया होनना रोखा बुंथियो बिथां गेदेमा मेहनेश्वर बसुमतारीया। आरो बर' हारिनि लुबैनाय बड'फानि मिजिंखौ साबैसे बर' दैदेनगिरिफ्रा गुरुत्व होयो, बेयो थारैनो साननो गोनां। अल बिटिआर रेजिस्टार्ड कन्ट्रेक्टर एस'सिएशनआ पिडब्लिउडि मावखुलिजों लोगोसे गुबुन गुबुन बिफाननि मावख'आव मावफारियाफोरनि आंखालखौ सुफुंनो आसाम सरकारनि खाथियाव गोसोखांलाय गथायदों। गोसोखांलाय गथायनायाव बाहागो लायो अल बिटिआर रेजिस्टार्ड कन्ट्रेक्टर एस'सिएशननि आफादगिरि बिक्रम दैमारी बिथाङा। ढेकियाजुलि गुदि बर' थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथायखौ एसे फावसायदों। सनितपुर जिल्ला ढेकियाजुलि गुदि बर' थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ फोरबोखौ खुंफुंनो थाखाय हुग्राजुलिनि हालामाव थानाय सबाय रौमारि फोथार गामिनि गोजोन फोथाराव थि खालामनाय जादोंमोन फैगौ डिसेम्बर दाननि 4, 5 आरो 6 अक्ट' खालारखालि। नाथाय गोबां जेंना नुजाथिनायनि थाखाय बै खालाराव खुंफुंनो हायैलाय बाराय एबा अक्ट'खौ सोलाय सोल' खालामनाय जादों होनना फोरमायथियो सनाथि मायथाइनि बानजाय एबा रायदाव आफादनि आफादगिरि कनक बर'आ। लोगोसे बिथाङा बुंथियोदि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानखालि ढेकियाजुलि गुदि बर' थुनलाइ आफाद आरो बानजाय एबा रायदाव आफादजों खौसेथियै सावरायलायनायनि गेजेरजों बेखौबो फैगौ डिसेम्बर दाननि 28, 29 आरो 30 अक्ट' खालारखालि सानथामनि हाबाफारि लानानै आलो गोजोन गाजा गोमजायै खुंफुंलांनो थि खालामनाय जाबाय। लोगोसे रायजो राजाफोरखौ गुरै खावलायहरोदि बै सानथामनि हाबाफारियाव लैहोर लैहोर फैनानै एबा बाहागो लानानै ढेकियाजुलि सनाथि मायथाइ फोरबोखौ जेन' जाफुंसार खालामफैयो बेखौ खावलायहरो। बिपिएफ दोलोखौ गोख्रों खालामनो साखाफारा। उदालगुरि जिल्ला बिपिएफ दोलोआ मावथिफारिया मेल जुथुमदों। मेलनि गेजेरजों बिपिएफ दोलोखौ गोख्रों खालामनाय आरो दोलोनि जेंना जेंगोनानि सायाव गुवारै सावरायलायो। लोगोसे बे सावरायनाय मेलजोंनो उदालगुरिनि गुजरातआव खुंफुंजानाय 36थि नेशनेल गेम्सआव सिलभार मेडेल देरहासार जानाय रंगिला दैमारिखौ बरायना मान बावना 15,000 रांनि चेक गथायो। बे मेलाव बिपिएफ दैदेनगिरि आगुनि मन्थ्रि रिहन दैमारि, माजबाटनि एमएलए सरन बर' बिथांमोना बाहागो लायो। चिराङाव आयेन बेरेखा बाला अन्थाइ जावनायखौ अजद दैखांदों गामिनि रायजो राजाफ्रा। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल ओनसोलनि बालाबारियाव आयेन बेरेखा बाला अन्थाइ जावनायखौ अजद दैखांदों गामिनि रायजो राजाफ्रा। गामिनि रायजो राजाफ्रा फोरमायनाय बायदिब्ला सरकारनि जेबो बाला अन्थाइ जावनायनि फोरमानलाइ गैया आरो आयेन बेरेखा बाला अन्थाइ जावनायखौ बन्द' खालामनांगौ होननानैबो बुंदों गामिनि रायजो राजाफ्रा सरकारनिसिम। दानिया फैदो जोबथा खौराङाव। कंग्रेस दैदेनगिरिखौ बुथारनो हुमखि होदों। बमजों बुथारनो हुमखि राहुल गान्धीखौ। कंग्रेस दोलोनि दैदेनगिरि एबा एमपि राहुल गान्धीखौ बम होनानै बुथारनो हुमखि होदों। इन्दुर पुलिसा जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। मख'नो गोनांदि दासान्दि राहुल गान्धीनि दैदेननायाव कंग्रेसनि भारत जरा जात्राया हादरनाङै गोख्रोङै सोलिगासिनो। बे समावनो उदखारनि बेबायदि हुमखि होनाया थासारिखौ गिखांहोदों।